आइ बेबायदिसो थानांगौ गाबालासिनो रानि सोनाया नोंनि महराबा माबायदि दा रानि फिसा नोंखौ नुलाबो आङो दा नों आंजों थाफाबाय नोंखौ लाबोबाय आङो सना रानि गाननोबो गस्ला गैबावला दा नोंहा अबाव मोननो गस्ला नोंनि थाखाय खस्थ' खालायनांसिगोन आं रानि आं दा मा खस्थ' खालायनो आंखौ रावबो खामानिबो होआ आंनो रानि मा खालायनो दा आङो नोंखौ माबोरै जाहोनो दिनै थेवबो हाजिरा ओंखारबाय रानि बेसे ओंखारबा मिथिबाय दिनै 300 फैसा मोनबाय आंना 300 जाबाय नोंनि अनथावथाव समायना महरखौ नुनानै मानसिफोरा फैसा होलांदो रानि दा बे फैसाजों नोंनो गस्ला गांसे बायना होनोसै आरो नोंनि गाइखेरखौथ' बानांगोन ना रानि जोंहा दाहाय बै खाथिनि दखानाव थांगोन दे ओमफ्राय नोंनि थाखाय गोदान गोदान गस्ला बायगोन दे सना दे नों माब्ला थाबायनो रोंगोन माब्ला खारनो रोंगोन माब्ला जनो रोंगोन हो दानसेयानो जाबावाखै माला देरगोन नोङो रानि सना खालि मोजाङै सानफोरा बारलांबानो जाबाय न'बो गैया नोंखौ अबाव लांनो आं सना बेसेरे गथ'आ बिसिनायावनो उन्दुनो मोनला मा खालायनो रानि न'बो गैया नोंखौ लांनो बिसिनाबो गैया नोंखौ फुथुनो लामाफोरावनो फुथुयो नोंखौ जागोन र' सानसे समाव मोजां सान फैगोन नोंखौ सानसे बिसिनायावबो फुथुगोन आरो नोङो आरामसे न' सिङावबो उन्दुगोन बेफोरबायदि नोंखौ लामायाव लाबथिंबाय थाया आङो मोजां सम फैगोन र' इसोरनाव फोथायनाय दङ आंहा सासे मानसिखौ एसेबां गाज्रि खालायबाय थाया सासे मानसिजोंनो आरो नोंनि थाखाय नोंखौ आंनि थाखायनो हरखादों इसोरा आं मिन्थिगौ मानोना आंहा रावबो गैयाना रावबो थानाबो रावबो गैया नोंसो आंनि सना रानि माइनाव नोंनो आंनि गासैबो माबालै रादाय फिसाजोखौ खेबसे नायनो गोसो दंथारोमोन आङो बिमायाथ' फैलानो दिनै गुबुन हौवाजों खारफालांबाय थैनायनि सिगां बे रानिखौ खेबसे नायनो गोसो दंथारोमोन आं रादाय मायबा मोनसे खालायनानैबाबो खेबसे गोसोखौ माने नायनो मोननायबा गोसोखौ आं मोजां मोनगौमोन थैनायनि सिगां रावखौबो नुला दे नोङो एसे रेस्ट लानाय दे नुगोन आं माबा मोनसे खालायगोन र' आं खबर हरबावगोन र' नङाब्ला आं गावनो थांनानै लिंना लाबोगोन र' थिखांना लाबोगोन गारियाव खोनासं जांग्राव नों बांद्राय टेनसन लायो आरो मिथिबायना टेनसन लाब्ला बेमारा हामा बेखौ मोजाङै मिथिगा डिप्रेसनाव थांब्ला बेमारा हामा मुलिया खाथियानो डाक्टाराबो होनो बेनिखायनो बेमार जाबाबो बिन्दास थानांगौ जानांगौ लोंनांगौ बारा सानबाय थानाङा आरो मबाइलाव अबाव नोंना मबाइलफोरखौ नायना थानाय एसे आं रिसार्च सोना होदों माथो नोंनो मबाइलफोरखौ नायबाय थानाय बांद्राय माबा सानबाय थानाङा मबाइलाव मोजां बुस्थु मोनो मिनिनाय फाल्तु मिनिनाय मोनो फिल्म मोनो बर' फिल्मफोरखौ नाय मबाइलाव बर' सल'फोरखौ नाय बेसे ओंखारदों गोदान बर' फिल्म बर' सल' मोजां सर्ट भिडिअ माबा नाय बेफोरखौ नायनानै गोसोखौ एसे माबा खालायनाय आं मोनथिगौ देनाय हाया बेबायदि बांद्राय जेनेबा गोसोखौ दुखु मोनो थेवबो नोङो एसे बेफोरखौनो नायस्लाबनानै थानाय नायलै रादाय नायब्लाबो बेसे नायबावनो जाथारो आं गोरोन्थिया नोंनिबो नोंखौ मुलि जानाय समाव बेफोरखौ लोंनाङा होननानै डाक्टारा बुंदोंमोन नोङो मानो लोङो दा नोंना लिभारा एसे प्रब्लेम जादों नों जुदि बेफोरखौ लोंसि खालामो नोंथ' थैगोनानो माने नों थैनायनि लामायाव थांगासिनो नों जानि बुजि मिथिखानानै थांदों नोंखौ दा लोङाबानो हामगोन होनना बुंदों नोङो लोङो दा माबायदि हामनो नोंना बेमारा नों थैनायखौ गावनो लिंहरगासिनो खाथियाव मा खालायनो टेनसनावनो लोंफ्लाङो आं थै जांग्राव बेबायदिब्ला माबोरै जानो नों फिसाजोखौ नायनो गोसो दं होननानै बुंदों नों फिसौला फिसौजो बेफोरखौ नायनो गोसो दं होनना बुंदों नोङो लोंब्ला अबाव नुनो नों लोङालासिनो थानाय मालायखौ टेनसन खालायनानै गावनि देहाखौ एसेबां खस्थ' होनाङाना नोंखौ इसोरा बेनिखायनो माबा जोनोम हराखैथ' नों सोरखौबा दुखु लानानै सोरनिबा दुखु खालायनानै सोरनिबा मुङाव दुखु खालायनानै नों गावनि देहाखौ गाज्रि खालायगोन लोङै सोरनिबा टेनसन लायै नों देहाखौ गाज्रि खालायगोन लोंगोन बेनि थाखाय नोंखौ जोनोम हराखैना इसोरा था नोङो खुसियै था नाथाय लोंबासोदि खुसि मोनो बे नङाना लोंबाल'दि खुसि मोननो हायो बे खोथा नङाना खुसि मोननो थाखाय गोबां लामा दङ रावबोआनो गैयाबा सोरखौ लाना खुसि खालायनो आङो रादाय दे जागोन दे माबा आं थांगोन दे नोङो दा रेस्ट लाथ' आं नोंसा रानिखौ लायनो थांगोन बे साननैसोनि गेजेरावनो नों टेनसन लानाङा मुलिखौ समाव जाना था मिथिबायना दा आं थांसै दखानावबो थांनो दङ आंहा
दे होमबा दायो फाखोसे फैबावगोन ना नोङो गाबोन फैगोन दाहाय आं सम मोनना मोना दे नायनि गाबोन फैगोन दे आं दाहाय सम मोनाबाबो गाबोन फुङाव फैगोन आं दे नों दा आरामसे उन्दुना थादो दे होमबालाय नोंलाय नों जाला ना गथ'फोरा जाखांबाय ओंखामा जाग्रो नोङो आङो दाहाय जागोन बेसेबा खामानि दङ इसिंखौ लिरनो नागिरदों आं जाग्रो नोङो आरो थांखांनायनि उनाव बिबाय थानाङा दे आं मिथिगौ ओंखाम दाबो दालिलाबो जाहोनांगौ होखादों आङो बिबाय थानाङा बेयाव नांगौबा दानो बुंखा मा ओंख्रि बे सानफ्रोमबो बे मुसुर दालि ओंख्रिखौनो संबाय थायो मुसुर दालि संनाङा माथो संनांगौ नङालै मुसुर दालि संनांगौ एसे गेजेर गेजेर खारैखौबोथ' संनांगौ खालि सानफ्रोमबो बे थाव जायै गेस्ट्रिक जाजोब्बाय आंना मोनथिबायना बे मुसुर दालिखौनो थावैनो संबाय थायो मुसुर दालि खारै संनांगौ सबाइ खारै संनांगौ खाला दालि खारै संनांगौ खारैखौनो मोनजाला बे बोथिफ्रोमबो थाव पेकेटे थाव लाबोनानै होफैगोन बे थावल' संनानै जायो फ्राय बे दालि थाव मायबा ओंख्रि थावफोराबो बोहैलायनाय भाजाफोरा थावफोरखौ एसे खम होनांगौ एसेबां थाव होयो नामा सोरबा इसेबां संनो रोंगौबालाय गावबा गाव संना जानांगौ आरो अबेनि खारै मोननांगौलाय अबेनि खारै मोननांगौ नोङो बे थालिर दंफां दाना दोननाया खारै सरनाया दङ खारै सरनाया नों सरनानै होदों जि दानफायनानै होदोंमोन जि नोंनि माबानायफोरा बेफोरो दङना नोङो दाखालि खामानि मावनायफोरा बेफोरो थालिर दंफां दाननानै बेफोरखौ फोराननानै बेफोरखौ खारै सरनानै होनाया दोङो बुंनो फैदों जि सायावनो मोनजागोन नोङो खारै बे गेजेर सदाफोरखौनो संलाबायनो हाया नामा गेजेर जालाबालाय माथो जायो जासो नोंनो खारै जायै थैनाखा नोंनो सदा जायै सङा आंहा गथ'फोरा मोनजागोन औ खारै जायाखै दा खोब मोजां खालायदों खोब मोजां संना जाहोदों नोङो गथ'फोरनो बे बोहैलायनाय थावफोरा भाजाफोराबो थावफोरानो बोहैलायलायगारो आरो बोथिसे संजानो हाबावलायो इसिबां थाव होयो बोहैलायनाय आरो ओंख्रियाबोथ' ओंख्रि बेनो माथो बुंबावनो माखौथो इसिबां बाथ्रा खोनासंबाय थायोहाय बालनि संना जानोबा जाहाय जायाबा था गार' सान्ति गैया नामा नोंहा सान्ति गैया साला बे बिमाया थैलांनायनिफ्राय खारै ओंख्रिखौनो मोनजाला गोसोबाबो मोनजाया संनानै होथारा बे नोंनि गोथै बिमाखौनो लिंहर संनो खारै ओंख्रि आगोलो बांद्राय खारै ओंख्रि सङै जाहोनानै खिन्थु खर'आबो खारै बायदि जेबो गैया बोथिसे ओंख्रि संनायाव बेसे खस्थ' बेखौथ' बुंनो हाया खस्थ'खौथ' नुवानो मा संदों मा सङाखै थाव संदों खारै संदों बेफोरखौसो नायनानै आं मिथिगौ बुंबाय थायो माब्लाबा जानानै बुंफेरद' बेसेदि गोथाव जादों गोथाव जायाखै माब्लाबा आंनि खस्थ'खौ नायफेरद' ओंखाम संनायाव बेसे खस्थ' जायो बेफोरखौ बुंफेरद' आरामसे सायाव फैनानै बेयाव जागोन बासिगोन गोथाव जाबा जायाखै गोथाव जायाखै मायबा सङाखै बेफोरखौसो बासिनो फैगोन खस्थ'खौथ' नुवा नङालै गेजेर गुबुन ओंख्रिखौबो संनांगौ जेनेबा खारै संबाय बयल संबाय बे गोखैफोरखौनो संनांगौ मैथाफोरखौ संनांगौ दालिफोराव होलाबायनानै दै खम एसे होनानै बेसे मा ओंख्रि दङ गोखैफोरखौबो जानांगौ गोखै जानांगौ गोखा जानांगौ गोदै जानांगौ गासैखौबो जानांगौ हटेल सानदों नामा आंखौ हटेल मोनब्रै मोनबा संनो आरो ओरैबायदि गिदिर बाथ्रा बापारे बाबा जेन होफैनासो दोनफैदों जेनेबा आंनि इसिङाव बे सबजिनि भान्दारा जमा जाना दङ गुदाम जमा जाना दङ आंनाव आंनि इसिङा गुदामसो सबजिनि गोखैनिफ्राय गोदैनिफ्राय गोखानिफ्राय लाबोनानै होफै बे गोखै गोफाफोरालाय मा लाबोनांगौ बारियावनो दङ थाइगिर दङ मैथा दङ बे उनथिं बारि उनथिं खोदै दंफां दङ बेफोरखौनो संनांगौ फाथो दङ गोखा जानोबो आरो बे मैदुफुल दङ मैदुफुलनि बिबार दङ मैदुफुलखौ संनांगौ खारै ओंख्रि मैदुफुलनि बिगुरफोरखौबो लेमनानै खारै ओंख्रि संनांगौ बेसे गोथाव जायो आगोल जोंहा आइया सङोमोन गैया जेबो संनो रोङा बे फ्रियावनो मोननाय बे दालिखौनो संबाय थागोन बानानैनो दालिखौनो संबाय थागोन ओंख्रि बुथुमनानै जाहोनांगौब्ला थैगोनसो मानसिया बारियावनो दंखासै मा बे जारि ओंख्रिबो दङ बेखौबो संजायो गैया सङा बुथुमबानो मोनो खालि बे दालिखौनो जाहोबाय थागोन है पापि गोबोरखि मेलेम जानबा जाजायाबा था बाल बायदि बखिबाय थानाङा गार' जायाबा बेमार खालायसिगोन नोङो बिमा मोनथिबायना बेमार खालायसिगोन नोङो गथ'फोरखौ बे थाव माखासेखौ बोहैलायनाय जाहो बे फ्राय माखासेखौ जाहोबाय थायो माबाय थायो गथ'फोरा बेमार जाजोबसिगोन गथ'फोरा एसेबां टेनसन जादोंब्लालाय संना जाहो आरो गथ'आ होनबा शिलंआवसो थांमारदों आं बेखौनो जानला मोनला सानगासिनो दंमोन शिलंआव थानायखायनोथ' फना नायाखै बेना आंनाबो साननायानो बारा माने सानफ्लांनायाबो सानफ्लांखायोना जानला मोनला जाबाय थायो नङाबा आंनि फिसाज्लाफोरजों सिख्लाफोरा
सोरगिदिं गिदिंबाय थायोथ' आंनि फिसालाफोरनि आंनि धोन सम्पतिखौ नुनानैनो बे थांखालि आङो बे थांनायनि सिगां बे सिख्लाखौनो गिबाय दंमोन आङो अबावबा बे सिख्लाया फैना थाफैयाखैथ' होननानै आगोलबो बेबायदिनो जादों बेखायनो सिख्लाखौनो गिनाय मोनबाय थादोंमोन आं दा न'आव फैनानैसो सान्थि मोनबाय आंहा हे इसोर भगबान आंनि फिसालाखौ सिख्लाफोरनिफ्राय गोजानाव लाखि गाज्रि सिख्लाफोरनि आखाइनिफ्राय मादै साहाखौ सिनिनि फुदुंनांगौ ना संख्रिनि सिनि होनाङा दे संख्रिनिखौनो लाल साहा फुदुंदो आं जिराबि लाबोनाय दंखायो बेजों जानोसै बेजों साहाखौ दोनसै नों दा फन खालायदोंमोन बारहुंखाया नै माबायावसो दंहैनो बियो शिलंआवसो दंहैनो नोंथ' जेबो खोन्थायाखैमोन ना शिलंआव थांनायनि खोथा खिन्थायाखै आदाया शिलंआवसो थांदों औ शिलंआवसो दंहैनो लोगोफोरजों थांदोंनो बेरायनो आदा बारहुंखाया थगायदों मादैखौ आदा बारहुंखाया शिलंआव थाङाखै दं थगायगोनानो नों बायदि बांद्राय देखायनाय बिमाफोरखौ गारहाद्राय बांसिन थगाया मा खालामगोन थार खोथाखौ बुंबा बेसेबा दाउ बिमा बायदि जागोन ना बेनिखायनो नोंखौ थगायदों नोंनि फिसाज्लाया शिलंआव थाङाखै थां फैगोननो थाबनो थाबनो फैगोननो माला फैगोन आदाया बिदिनो साननैसोनि उनाव फैगोन बेबायदि बुंदों माला फैगोन हारगोन जेनेबा बुङाखै आरो थांगोन दे साननैसोनि उनाव एसे बेरायनो दंबावो होनना बुंदों बेरायथों दे आरो सेंग्रा मानसि बेरायनो लुगैयोना औ लुगैथ' दा माबा दे आरो बै दाखालि बै फैनाय सिख्लाया बेखौले फैब्लाथाय एबारनिफ्राय दरखौ मोखांजों लाबोनाङा दे बेखौ गेटफोरा मोजाङै फांना दोनखा गेटआ बेखौ जुदि गेट मोखाङाव नुयो थेवबो बेखौ फैनो राहोखासै गेटआ माबोरै बायसिना खेंबोनो बायो बेथ' नंगौ थेवबो आंबो गेट फाहामग्राखौ लिंगासिनो बे फैयाखैयानो गेटखौ मोजां गोदानसो होनांगोन बायदि मोनदों आं ग्रिल मोजां गोदान बायनानै बे नङाबा जानला मानला सिख्लाफोरा हाबख'नो नागिरबाय थायो आंनि न'आव धोन सम्पतिखौ नुनानै आंखौ बयबो सिनायखायो बे एरियायाव आरो आंहा दि बेसे अफिस दङ अबाव मा कम्पानि दङ बेफोरखौ गासैबो मोनथियो बिसोरो बे खाथि खालानि सिख्लाफोरा आंखौ फिसाला दङ होनना मोनथिगौना बिराद नोजोर होयो बिसोरो आंनि फिसालाखौ जनो नागिरबाय थायो बिसोरो माबोरैबा बिनि बिहामजो जानो हाबा होननानै बिदिबो नंद्राया दे आरो नोङो एसे चेक खालायबाय था लामाफोरखौ थांलाय फैलाय खालायबाय नायबाय थानांगौ सोर फैदो सोर फैया आंहा खामानियानो सोलाबाबा लामायाव थांबाय थागोन बे सोरखौबो नायनो थेवबो गेजेर गेजेर ओरैनो लामायाव ओंखारनांगौ नायनांगौ सोर फैयो सोर फैया नोंहालाय होमब्ला मादि एसेबां फैसा दंखायो जेनेबा फैसा दङ गिदिर गिदिर कम्पानि दङ एसेबां मा अफिस दङ होनना मिथिगौ नोंहालाय होमब्ला मानोथो बिदि न'आव थादों मोजां गिदिर न'आव थानो हाया गेटफोर जेथिंबो गेट थाजोबनाय जेनेबा रावबो थांनो हालायि बेफोरबायदि न'आव मोनाखैबा बेबायदि न'फोरखौ बेयाव एसेबां सुबिदा गोनां जायगा नङाना बेफोरो एसेबां माबा हाइ फाइ क्लासनि जायगा नङाना एसे बेकवार्ड टाइपनि जेनेबा बेकवार्डथार नङाबाबोथ' माबाद्राय नङाना टाउनथारबो गिदिर गिदिर नोगोर नङाना बेबायदि न' मोननो बेयाव नंगौ नंनायालाय बे बारहुंखाया गैया र' रायज्लायनि रादायजों ओइ आबा बे बारहुंखायालाय माब्लाथो थांनो नागिरदों जोंहानिफ्राय थांनोनो रोंला माथो आलासि जाफैनाया थाथों दे सेंग्रा मानसि बेरायनो मोजां मोन्दों बेथ' थांनो नागिरदोंमोनानो आंसो थानो होदों थाथों थाना मोजां मोन्दों खोमा माथो जाथों आलासियानो फैखाया आरो मानिथ' खोमि दङ जोंहानि न'आवलाय जानाय लोंनाय मा नांगौ गासिबो दंखायो मानि खेफ्रा खालायनांगौ आइ जाथों थाथों बेसे थायो गथ'फोरजों मोजां मोन्दों थानानै बेयाव है आबा बेफोर नङा नों जानाय लोंनायनि खोथाखौ बुङाखै आङो सोर जानानै फोजोबनो हानो सम्पतिखौलाय बेखौ बुङाखै आं बिनि बिमाया होसोना फैबासो र' बे बारहुंखायाथ' दा बेनो बे आगोलो रनिखौ होसोना फैनाया बेबायदि फैब्लासो नोङो मोनथिगोन र' फैयालै बियो मोनथिया खोथाफोरखौ बेफोरबायदि जेनेबा बारहुंखाया मोनथिनाय बेफोरखौ मोजाङै मिथिया दे बियो फैया रनिया गुबुन खोथामोन आरो बारहुंखाया गुबुन फैया होननानैसो बुंदों नोङो फैब्ला मा खालायगोन फैब्लालाय नायगोन दे आरो माथो खालायबावनो आगोल जेरैबायदि जादोंमोन बेबायदिनो जागोन फैथों फैब्लालाय बेखौलाय सोरथो फैनो होआ नोंसोर बुजिया हौवा मानसिफोरा बुजिनो नागिरा खोथाफोरा सनमाननि खोथा दङ मोनथिबायना आरो न'खराव फिसाजो सानै दङ बेफोरबायदि सेंग्रा मानसिखौ न'आव लाखिबाय थानाया मोजां नङा आयै बेबायदि नङा मा सेंग्रा मानसि सिख्ला मानसि बेलाय न'नि मानसियानो जाबाय दा आरोलाय माथो मा जानो जेबो नङा बे बिदा फंबाय बिनानाव बेफोरबायदि गोरोबलायना थाथों माथो जाखो बेबायदि नङा आबा नों साननाय बायदि जाया बे सेंग्रा मानसि बेफोरबायदि न'खराव लाबोना दोननाया मोजां खोथा नङा गाज्रि नोजोर गोलैयो फिसाजो सानै दङ आरो बिनि सायाव बिहामजोआबो बेनो सिख्ला बिहामजो हाबा जाबावाखैसो मोजाङै मानसिफोरा हाजारथा खोथा बुङो बेफोरबायदि सेंग्रा मानसि न'खराव लाखिना दोनब्ला सोरथो मायबा बुंदों नामा सोर नोंनि सिगाङाव सोरबा मायबा बुंदों बुंलाय सोर बुंदों
बुङाखैहाय आबा बुङाखै बुंगोन आरो आइ दा बियो जेनेबा थानायखौथ' आं जेबो मोनखायाखै थाथों जेसेबां थानो नाथाय दा बियो गावनि गोसोजों थांनांगोनबो ना दा आं थां होननानै माबोरै बुंनो दा गावनि गोसो बायदि थाथोंसै सानबेसे थायो गोसो जाबा गावनो थांखागोन अबावथ' थाबाय थानो जोंहानावलाय मालाय न'आव दोङो मा दोङो खामानि दङ थादो ओरैनो बेरायनो होनना थाथ'बो माथो जाखो गिनायबो मोनसैहाय आङो बिनि देहायाव गाज्रि थैसो दङ मोजां थै गैया है आइयाबो नोंबो मा मा सानबाय थायो दे आं दखानाव थांनि आंनि खोथाखौ आं जे मा सानदों बुजिनो नागिराखै मानसिफोरा आं मोजांनि थाखायसो बुंदों आंबो उन्दुनो ओंखारसोदों हरसे मोजाङै उन्दुनो मोनाखै रांनि फिसानि थाखाय आगे सना उन्दु सिखारनो नांला आं बे सानसे बिराद खस्थ' मोनखाबाय उन्दुनो मोनाखै आं मोजाङै उन्दुसै सिखारनाङा नोङो आइ डिम्पोल मायबा लाबोनांगोन नामा पापा सिरि मोनगोन बे सनाया दासो उन्दुलांदों उन्दुनो नागिरथारा आरो दाना एसे माथो खोनाबानो माबा सिरि मोननो नागिरो माथो नाङा मा फिसाया उन्दुलांबाय माखाया दासो उन्दुलांदों दे उन्दुदों दे मायबा नांगौ नामा जेबो नांथ'आ दे आं उनाव फन खालामनानै खिथागोन दा बेखौ सुथ'नोसै बिसिनायाव आंबो दसे उन्दुनोसै हाथारला आंबो खर' गिदिंजोब्बाय दे जेनेबा एसे किउट खानाय आगैया नुबाय हनै नोंसिनि सनानि बाजैया आरो बे बारहुंखाया माबायदि सिथाब रायज्लायगासिनो नुबाय नुदोंर' आंबो बिसोरखौ बे साननैसो रायज्लायबाय थायो बेबायदि सानैजों सिथाब मा सोलिगासिनो बिसोरनि गेजेराव मोजाङानो सोलिगासिनो खोमार' बिसोरखौ आंनि बिदानि लाइफआव फैनानै दा बे सेंग्राजोंसो लाइन नांहां जादों खोमा बियो खालि बेजोंल' सिथाबबाय थायो आदाया गैयाथ' सेंग्रा हौवा नांगौ जादों बिनो औ सिखिरि बिसोर सानैनि गेजेराव मायबा सोलिगासिनोसो बायदि मोनदों आङो बेनिखायनो बारहुंखायाबो न'निफ्रायनो ओंखारनो नागिरला थांनोनो नागिरला नुबाय आलासि मानसिनि इसेबां सानथाय सोरबा औ बेबायदिनो मोनदों आंबो औ नायामान लाजि गैया आदा थासिन्दियावबो आदा थानायावनो माबायदि गुबुन सेंग्राजों सिथाब रायज्लायबाय थायो आखलानो मोजां नङा बिना सेंग्रा नुब्ला थानो हाया बियो सिथाबनो लुबैबाय थायो बियो सेंग्राफोरजों नांगौ जादों बिनो सेंग्रा नांगौ जादों बिनो लाजि गैया बांद्राय जाथारदोंल' बियो बारहुंखा फैनायनिफ्राय बापारे बिना मिनियानोसोबा बिजोंल' नुबाय थायो सिथाबनाय आं थांसै खोमा दे हाबिला गाबोन थांनो होननानै सानबाय आङो गाबोन थांसै बारहुंखा नोङो मानो गाज्रि मोनदों नामा थानानै थाला आरो औ आइया आं बेयाव फैनायखौथ' मोनथिया नालाय फन खालायगासिनो आइया न'आव फैबायनो दा आरो खोथायानो बांद्राय जालांगोन आरो बांद्राय गोबाव थाङालासिनो थाबोला आइया चेक खालायगोन ना आं गाबोन बा समफोर गाबोननो थांसै साननैसो थाबावनो हागौमोन ना साननैसो थाबोथारदो नोंनिब्ला मा रायज्लायगासिनो बिसोरो बुंलाय मा सानदों नोङो मा रायज्लायदों बिसोर सानैया आरो माखौ सानफ्रोमबो बेबायदि रायज्लायबाय थायो मा रायज्लायनो गाज्रि आखलनि मानसिफोरालाय माबे रायज्लायदों आरो आं सानाखैमोन हाबिलाखौ बेबायदि होननानै एसेबां गाज्रि बियो जोंहानि आदाखौ मोजां मोननानै फासायना लादों बियो एसेबां मोजां होनना सानोमोन आं बिखौ बिदि गाज्रि सिख्ला होनना सानामोन आं बिखौ नोंनिसो बेरे मोदैनि बाजै नोंबोलाय माथो मोजां मोनसै नों बाजैखौ आरे बाजै नालाय बाजै आरो सोरथो मोनथिगौ बिनि गोसोनि खोथाखौ आंदि मोनथियामोनना नोंसिनि बाजैयादि सेंग्रा फाग्ला फाग्लि बेखायनोथ' नोंसा बाजै हाबिलाया आंखौबो माबोरैबा खालायबाय थायो जेनेबा नायबाय थायो सिरि आरो एदावथों बायदि सिगांनो माबोरैबा खालायो आरोना बेनिखायनोथ' बुंदों आङो बे हाबिलानिफ्राय गोजान जाना थाखासो एक नाम्बारनि चुरेलसो बियो चुरेल गेजेर फैब्लानो जाबाय आरो नोंबोथ' न'नि मानसिना औ फैगोन दे आं गेजेर फैगोन रनिथ' जेबो खबर मोनासै ना गैया अबाव आदानि जेबो खबर मोनासै अबाव दङ माबोरै दङ जेबोखौनो मोनथिया अबावबा थांखो
आंथ' सानबोला दुखुसो मोनखायो गुथालाबो खबर गैया रुनियाबो बेनो रावनिबो जेबो खबरखौनो मोनला अबावदि थांखो मादि जाखो बिसोरा इसोरा बिसोरखौ एसेबो नायहरथाराखै मानोदि बेबायदि जाखो हमनोनो हायाखै आङो सानैबो न'आव फैनोनो रोंला बेनोथ' मादि जाखो लाजिया खोमा नुवाखै दाबो रायज्लायगासिनो खाथि खाथि गसंलायनानै बे लामा गेजेराव थानानै मानसिफोरादि मा सानगोन मानसिफोरा मा बुंगोन बेखौ साननो रोङा बिसोरो बेबायदि रायज्लायगासिनो लामा गेजेराव थानानै जोंहा आइयाबो जेबो बुङा बाबायाबो जेबो बुङा आं जानांगौमोन बिसिबा रायगौमोन दा आं मायबा बुंब्लाबो रागा जोंगोन आंखौ आइया बेबायदि जानला मोनला बुङा होननानै आंसो बुंनो लुबैदों बिसोरखौ नायनोनो हायाखै बिसोर सानैखौ बे बारहुंखायाथ' माब्ला थांगोन जोंहा न'निफ्राय सैखांखिसै आं बिखौ एसेबो नायनो बासै आं बिखौ आंबो बे बारहुंखानि थाखायनो बे हाबिलाया गाज्रि जालांबाय मिन्थिबायना